हेल' लोगोफोर, good morning to you all. लोगोफोर, नोंथांमोनाथ' एसेबाबो माने मिथिनानै दंखायो आं दिनैनि निउसखौ मा होगोन। थ' लोगोफोर, बेनो जाहैबाय माने दंफां सिखावफोर आरोना। दंफां सिखावफोरखौ दासान्दि मिस्टार फेरेंगाया हमनो नागिरगासिनो ना। लोगोफोर, नोंथांमोनाथ' एसेबाबो माने माबायदि स्ट्रिक्ट जादों एसेबाबो मिथिबाय जानो हागौ। जायफ्रानाखि दंफां खावो ना लोगोफोर, नोंथांमोननिसिम मोनसे माने निउस आरोना, एसे बेड निउस। थ' नोंथांमोना एसे दंफां लाइफां दानफायनायनिफ्राय माने गोजानाव थानो नाजादो दसे समखौ आरोना। गोबावै थानो हायाबाबो दसे समखौ नोंथांमोना माने साबधान जानांसिगौ आरोना लोगोफोर। थ' नोंथांमोना बेफोरबायदि खामानिनिफ्राय गोजानाव थानो नाजा लोगोफोर। मानो होननानै बुङोबा जोंना फेरेंगा सारा माने दा सम बहुद स्ट्रिक्ट खालामगासिनो, नङा होमबा? जायफ्रानाखि माने रुल्स एन्ड रेगुलेसनखौ मानिया, बिसोरो माने गावनि साजाखौ लानांगोन आरोना, साजा मोननांगोन आरोना, जेलाव थाहैनांगोन। थ' बेनो आरोना, माने नोंथांमोना गुड एडभाइस हरदों आं लोगोफोर, माने नोंथांमोनखौ बेफोरबायदि दाजाथों साननानै आरोना। थ' लोगोफोर, मा बुंनो ना, जोंनि ओनसोलाव बेफोरबायदिनो दंफां लाइफां बहुद माने सिखाव जानो हमलांबाय लोगोफोर, नंगौना नङा? थ' दंफां लाइफाङा जोबस्राङोबा जोंनि थाखाय खहा जागोन लोगोफोर, नंगौना नङा? थ' आं बेखौनो बुंनो सानदों आरोना, माने नोंथांमोना बेफोरबायदि खामानिखौ मावस्लायस्लाय दस्रा खामानि मावनानै जानो हागोन आरोना। थ' बेफोरबायदि खामानियाथ' सरखारनि इलिगेल, नंगौना नङा लोगोफोर? थ' बेखायनो आं नोंथांमोनखौ माने एडभाइस हरो आरोना। थ' नोंथांमोना दिनै खामायगोन, गाबोन नोंथांमोना स'आव थाङोबा, जेलाव थांबाय बायनानै जेलनिफ्राय बख'नानै स'आव थाङोबा नोंथांमोना फैसा लस जागोन, नंगौना नङा? बेखार जागोन। ओंखायनो नोंथांमोनखौ माने एडभाइस हरदों आरोना लोगोफोर, माने नोंथांमोना बेफोरबायदि खामानिनिफ्राय गोजान जानो नाजा आरोना। थ' लोगोफोर, आं नोंथांमोननि मोजांखौसो बुङो, माने नोंथांमोननि गाज्रिखौ बुङा, नंगौना नङा लोगोफोर? नोंथांमोनखौ सेभ खालामनोसो आं बे भिडिअखौ बानायनाय जादों लोगोफोर। थ' नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननाङा। थ' बिथां फेरेंगाया मा खालामगासिनो दं, आं बेखौसो नोंथांमोननो माने खोन्थाहरदों आरोना। थ' नोंथांमोना दि खैफोदाव दा गाब्र'थों नै बेफोरबायदि आरोना। थ' लोगोफोर, नोंथांमोनाथ' एसेबाबो बुजिबाय आं मा बुंदों। थ' नोंथांमोना एसे गोसोआव लानानै थाबानो जाबाय आरोना। थ' नोंथांमोना बेफोरनिफ्राय साबधान जानानै थाबानो जाबाय आरोना। थ' नोंथांमोनखौ आं मोजां एडभाइस हरदों लोगोफोर, नोंथांमोना फासि जाया बायदि। थ' बेनो आरोना। थ' लोगोफोर, जोंनि ओनसोलाव बेफोरबायदिनो गोबां दंफां लाइफां जोबस्रांनो हमगासिनो, नंगौ नङा? थ' नोंथांमोना एसे सानै हयै खामानिखौ मावनांसिगौ आरोना। थ' लोगोफोर, बेफोरबायदि दंफां लाइफां जोबोबा जोंनि थाखाय बहुद खहा जायो, नंगौना नङा? बारहावा बेफोरबायदि माने अखा बांखा मोननो थान जायो दंफां लाइफां गैयाबा, नंगौना नङा? थ' बेनो आरोना लोगोफोर। आरो जिब जुनारनि थाखायबो खस्थ' जायो आरोना थांनानै थानो। थ' दिनैनि भिडिअ बेनो लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामदो आरो कमेन्ट गालांदो। मोजां मोनोबाबो गाज्रि मोनोबाबो कमेन्ट, लिभ कमेन्ट आरोना लोगोफोर। माने बेनो आरोना आंनिफ्राय दिनैनि भिडिअआ लोगोफोर। नोंथांमोननो एडभाइस हरनाया बेनो आरोना, माने नोंथांमोना खैफोदाव दा गाब्र'थों आरोना। थ' लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामदो लोगोफोर। आरो बेफोरबायदिनो मोजां मोजां भिडिअ नुबाय थागोन, माने मिथिनो मोनबाय थागोन। बेनो आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ। बाय बाय लोगोफोर, thank you so much for watching, bye bye.